बेखिनि खोथा। सार, जिहेतु गोदानै फोजावजानाय नेसनेल पार्क सिखोना जोहोलाव, बाव माखासे हाग्रा ओनसोला धंस' जागासिनो, दासिमबो सिफायनाय मोनसे सोलिगासिनो, दा बेनि सायाव नोंथाङा? बेनि थाखाय जोङो इतिमধ্যे जोङो माने स्टेप लागासिनो दङ। जोङो बुजायदों रायजोफोरखौ जे हाग्राया माने खोब प्रयजन, बिफां लाइफाङा जोंनि थाखाय प्रयजन। जेरै मानसिया थांनानै थानो लुबैयो, जिब जन्थुआबो थांनानै थानो लुबैयो। बे गथिखे फरेस्टआव थांनानै बिदि हाबहैनाङा। आरो इतिमধ্যे बे नेसनेल पार्क जाबाय, बे गथिखे नोंथांमोनहा बेखौ माने जि थांबाय थांबाय आरो थांथ'नो नांला होननानै आङो खावलायदों। दाख्लैसो आङो दलपानियाव थांदोंमोन, रायजोफोरखौ आं बिदिनो बुंदों, माने जाहाथे बयबो जोंनि बिटिसिनि हाग्राखौ जाहाथे लाखिनो हायो। खारन बिटिसिनि हाग्रा फरेस्टआ माने फरेस्ट हिसाबै जोंहा बिटिसिआ बेवहाय माने गोबां जोंहा रेभिनिउ मोननाय जायो। आरो बेल' नङा, रेभिनिउनिल' खोथा नङा, जोंहा बेवहाय जिब जन्थु दङ, दाउमा दाउसा दङ, समायना जोंना बे मानासानो होन, रायमानायानो होन, जोंहा बे मानो होनोमोनलाय दाख्लैसो जे डिक्लेयार खालामखांनाय सिखोना, बेफोराव जोंहा खोब समायना जायगा। सारा प्रिथिबिनि मानसिया जि जि जिनिसफोरखौ बबेबा बबेबा नुवा, जोंनि बे माने जोंनि हाग्रा ओनसोलाव नुयो आरोखि। बे गथिखे जोंनि बे मोनसे खोब माने सुन्दर्ज फरेस्टआ, बे गथिखे जोङो बेखौ बासायनायाव जोङो जेरैखि जाया जों नाजागोन। सारा दायथ' लाखांनायनि उनाव जिहेतु गोदानै फोजावजानाय सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कखौ प्रटेकसननि बेखौ माने संरैखा होनायनि थाखाय माबायदि सिन्था खालामो? दा बेखौनो जों रायलायगासिनो दङ। बे जिनिसा बुंनानैथ' जाया, प्रेक्टिकेलि जों नायनांगोन आरोखि, नायथारनांगोन। जोंनि मानसिफ्राबो गोरिबबो जाहैबाय, बिदिनो हाबनोबो नागिरो। दा बे मानसिफ्रा मानो हाबनो नागिरदों, जों बेखौ जों स्टाडि खालामनांगोन। बबेनि मानसि बिसोरो, बेखौ जों स्टाडि खालामनांगोन। दा बिदि होननानै जोङो जानला मानला खालामबाबोथ' जानाय नङा, नङा होमबा? बे गथिखे जोङो जेसेबां हायो सरखारनिफ्राय जों बुजा बुजि खालामनाय, बुजायनायनि सेस्था, बुजायनायनि गेजेरजों जोङो जाहाथे फरेस्टआव हाबा जों बेखौ नाजागोन। माने सिदा सिदै बेनो, जों फरेस्टखौ प्रटेकसन खालामनायाव जोङो दिनैहाय एखेबारे गोसो होदों आरो बेखौ जोङो साबसिननिफ्राय हामसिन खालामनायनि जों बेब'स्था लादों। सार, जोङो मेक्सिमाम नुनो मोनो कि बे खाथि खालानिनो बारि बागान साय सम्पति थाखानाय मानसिफोरानो बांसिन गारि लालायलायनानै, विंगार लालायलायनानै जमा जमा थांनानै बिसोरो हाग्रा सिफायनायाव मैखोम बेनो। बाहागो लाहैयो। दा बैसोरखौ सारा मा मोजां? दा बेखायनो होनदों जोङो जे आं दहाय बुङाखै होनबा, हाग्राया जोंनि थाखाय माने अत्यन्त प्रयजन। जों बेखौनो बुंदों जे हाग्रा सिफायनाङा, बे थांनानै बन दान माबा बिफां दानहैनो नाङा, जिब जन्थुखौ नस्थ' खालामहैनो नाङा, जोंहा बेवहाय खथि दं होननानै बुंदों। जेरावखि थाया बिसोरो माने हाग्राखौ सिफायनाङा, जोंनि मददा बे आरोखि।